खुलुमबाय लोगोफोर, रायजो राजाफोरसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं दिनै। नैबे दिनै जोंनि आयंआ मा बुंनो सानदों, मा होननो सानदों, नैबे भिडिअनि गेजेरजों नोंसोर गासिखौबो नुलांजोबगोन रायजोफोर। जाहाथे भिडिअखौ नोंसोर जोबजासिम नायबानो जाबाय। नैबे जोंनि आयंआ मा बुंनो नागिरदों जोंनि BTC एबा BTR पिस एकर्डनि बागै आरो जोंनि प्रमद बर' सारनि बागै मा बुंनो नागिरदों नैबे आयंआ, नोंसोर मोजां खोनासंदो। आरो रायजो राजाफ्रा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना हो अन्नानै। रायजो राजाफोर, गोजोन्थों। आंनि हिसाबाव आङो कसुगाव ब्लकनि सासे एकाउन्टेन्टमोन। आङो 2024 जुलाइआव रिटायार जाबोदों। प्रमद बाबुनि सरकार सालायनायखौबो थिग मोनाखिसै। दिनै नुनो मोननायनि गेजेरजों दिनै बिपिएफआनो सब किसु खामानिखौ मावनाय जादों। गोदोथ' जोङो लामा मोनसेबो मोजां गैयामोन, दालां मोनसे मोजां गैयामोन, माबा मोनसे साइकेलानो थांनो मोनदोंमोन, साइकेलानो थाङामोन। दिनै इउपिपिएलआ मा मावदों? जेबोथ' मावाखै ना। दा फारागा बेनो। दा इउपिपिएलआ जोङो डाइरेक्ट बुङो, इउपिपिएलआ जेबो मावाखै। प्रमद बर' बाबुआ दिनै साख्रि होनो हाया, बेहा अथरिटि गैया। खिन्थु जोङो प्रमद सारखौ जोङो नुहुरनो मोनदों, जोङो सुबिदार पियन बादिसो, नोंखौ सासे कर्परेट पियन बादिसो बाहायदों दा, सुबिदार बादिसो बाहायदों दा। बिथां हाग्रामानि बिथाङाबो जे जे मावनांगौखिनि दंमोन, बेखौ गोदो गोदायनो हाग्रामा सारानो मावबोजोबदों। दिनै स्कुल कलेज नानान्था रखम अफिस टफिस बायदिसिना रखमनि गेजेरजों बेसेबां दाथ' जोङो फेरेंगाखौ नुदों, माबा बर'फोरनि न', माबा सोरबा बागानफोर बागान खालामनानै रायजो जानायखौबो नायनो हायियाव बिसिनि बागानफोरखौबो एरख'नाय। प्रमद बर' सारनि आमोलावथ' बा इउपिपिएल सरकारावथ' जों फैनायनि लोगोसेनो नुनाय हिसाबै माथो बबेबा धुबुरि, बबेबा सिलिगुरि, बबेबा बरपेटा, बबेबा नलबारि, बबेबा गुवाहाटि, बेफोरनिफ्रायसो माथो बिथाङा कन्ट्राक्टरफोरखौ बा साप्लायारफोरखौ माथो जों लाबोनाय नुयो बा मावनायखौ जों नुनो मोनदों। बेफोरखौ दा प्रमद सारनि बादिया मा खालामो? दा नोंथाङा नोंथांनि उदै थाइसेखौ नायदो ना रायजो राजाखौ नायदो? जोंथ' दिनै बिथांमोननि सुइजारलेण्ड बानायनाय होननाय जिनिसखौबो जों लुबैयाखैमोन, जों सानाखैमोन, जों सिमाङावबो जोङो नुवाखैमोन। दिनै मोगथाङावबो गैलिया। बे करापसनाथ' थिगैनो दङ, नंगौ, सैथ' खोथा। बेखौ गोबां पार्सेन्टेज लानानै बे लेखाखौ दिहुनथाइनि गेजेरजों नानान्था रखम खोथा बुंनानै बिजनेसखौ बिथाङानो दिनै करापसनाव खोख्लैदों। दा गतिके बिथांखौ जोङो बिनि सायाव जोंहा जेबो बिसास गैया। गतिके आं बारा बुंनो साना। गतिके बिजनेसखौ आइ आफा रायजो राजाफ्राबो गोबाङानो मिथिगौ।